आरो लोगोसेनो गोमोथाव गोजोनथाव बाथ्राया बेनो जोंहा बिथाङा हाबा जायाखैमोन थेवबो सिन्दुर लानानै एलबाम बानायदों दा Hey guys, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel आव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय दिनै आङो दिनै आरो नया लुक जालायबाय आरोना गोदान लुक जालायबाय दिनैनिया मैयानिया एसे सिम्पल जादोंमोन ओमफ्राय दिनै माने मेगन बेस्रां बेस्रां एसे मोजां माने आंखौनो आं मोजां मोननानै लादो आरोना दिनैनि माबा Isbo Aili Zaili नै बाजिया जोंना नै बाजि गोदान ओंखारग्रोबाय ओमफ्राय नै बिथिंजा बाजि दङ नै बिथिंजा आदाया इस एक्ट्रेसानो लुगैबायनो जोंना आदाया बिहामजोफोरखौ नुनानै नै बा आयु नै जोंहा मेदामा एक्ट्रेसखौ देलायहोदों समायना एक्ट्रेस महिमा शर्ट भिडिअनि एक्ट्रेस आरो अफिसियेल एलबाम भिडिअनिबो नैबो बिसोर सानैजोंनो बांसिन सानैजोंनो गोलैबाय थायो माने अफिसियेल एलबामाव ओमफ्राय शर्ट भिडिअफोरावबो एक्टर एक्ट्रेस बिसोरनो आरो जोंहा जेंगावा दा बोलेरो थाबलाबो बोलेरो बाप टाइम गैला थाबलाबो नै बाप बाइक गुस्रियाबो रेडि आंबो रेडि जाजोब्बाय नै लाइटुनाबो जोंना एखे बाखिया माबायाव थांबाय आरोना अट'आवसो थांबाय आरोना जोंना बोलेरोआ फैथ'वाखै जोंना लोगोफोर हाय गाइस गिबियावनो खुलुमबाय आरो लोगोसेयैनो दिनै टु डेज माने साननैनि हाबाफारि जाबाय दिनैजों सेकेन्ड टाइम दिनै शुट दं बे जोङो शुटखौ लायगोन दिमुगलायाव जोंनि हाजो गुदि अरुणाचल गुदियाव जोबोद समायना रमायना सिनारि दं जायगा दं नोंथांमोना नुनो मोनगोन आरो लोगोसेयैनो गोमोथाव गोजोनथाव बाथ्राया बेनो जोंहा बिथाङा हाबा जायाखैमोन थेवबो सिन्दुर लानानै एलबाम बानायदों दा गासिबो हाबा जायाखै गासिबो हाबा जायैनि खाफालाव सिन्दुर नुगोन गोजा सिन्दुरनि आलि नुगोन होनबा बे एलबामा माबायदि जागोन नोंथांमोना नेनानै थादो आरो बिथांनि ब्लगखौ खिथु उन एकदम खिथु उन नायबाय थादो आरो दे सिंगार जोंनिया जोङो नै निउ लकेसनाव मोनफैलायबाय ओइ नै बेयाव माखासेफोरा माने बिथिंजा लोगोफोर जों मोनफैबाय नै ओइ खावसेया भिडिअ खालामगासिनो एक्ट्रेसफोरा ओमफ्राय जोङो बिराद मोजांलै जायगाया बिराद मोजां ना जोंनि मा होनगोन बेखौ जोंनि मोनथिला सिमेन्टसापुरि धेमाजि डिस्ट्रिक्टआव हाजो खाथि जोंना लोगोफोर नै लोगोफोर भिडिअ लानाया लागासिनो ओमफ्राय जोङो ओरैनो टाइम पास खालामगासिनो आरोना बिदिनो फट' साफायनाय मानाय ओमफ्राय नै बिथिंजा माबाया आब' करिश्माया नै दा रायज्लायगोनसै ओमफ्राय ओरैनो नै बिथिया दङ बिथिंजा दङ जरासे दङ नै एक्ट्रेसफोरा मोसानो तैयारि फोरोंगासिनो नै सान्दुं गोसायाव जों अभार देलायनायखाय माने जोंखौ नोंखौ माबादो नङाबा मोखांखौ सुबाथाय इसे साबसिन लोगोफोर गुफुर गावदां मोजांथार बिरादनो जोङो दा साहा लोंसिगोन आरोना मेथाइजों लोगोफोरा जाग्रोबाय दं बेखायनो
Dido माबा malah नै करिश्मा ओरै नायहर सोर खोन्थानाय लोगोफोर निउ लकेसनाव जालायबाय आरोना बेलेग मा भिडिअ बानायगोन मोनथिया आरोना जोङो दा फैलायबाय भिडिअ बेयाव लागोन ओमफ्राय मानसिफोरा फैजोबाखै भिडिअ लाग्रा मानसिफोर सुटिं ओमफ्राय नै बिथिंजा जाहैबाय महद ना ओमफ्राय नै बिथिंजा नै एक्ट्रेसा सिगां फैग्रानै दंफैयो जोंहा ओमफ्राय नै बिथिं नाजारा नै जोंना मिनाजारबा स्राय जिरायथारनोसो लोगोफोर नै जोंहा लोगोआ आंखौ लोगो हमनो फैबाय आरोना एलबाम शुटिं खालामनायखौ नायनो फैदो आंखौ नायनो होननानै फैथारदो आरो मोजां नुथारदो साइज मेगननि आइलेसेसखौसो एसे गोलावद्राय नुदों गोलाव माने केमेरायाव मोजां नुगोनब्रा केमेरायाव मोजां नुयो रियेलाव गोलाव नुदों मोसागासिनो मोसानो नागिरदों नै मोसानो रेडि जाजोब्बाय लोगोफोर नै आब'आ बिराद गोजोननाय मोनदों इयो गोजोननाय मोनदों ओरै बिजादान गोजोननायानो अभार कारिश्मा बर' ओमफ्राय डाइलग थायोबा आं आदबारसो नायबाय डाइलगा बोरै मोनलाय माबाबायसो नुबाय सासे एक्ट्रेस दंमोनना हिन्दी फिल्मनि शिल्पा शेट्टी बायदिसो नुदों शिल्पा शेट्टी गाहायसो लांथारदों माथो मानसिखौ गोसोआव थाया नायबाबा 자, 제가 배꼽 좋아. pas, ini deh. Hai Bu Sri. Halo, Bro. Wah, sukses. Air nahorlai. Siklabar. Bihamza gaudangfar. Ye mehu ye mera dost. Sanjari Nwgwr. Bihamza partik जोङो लोगोफोर गासैबो बिहामजो पार्टी सानजारि नोगोरनि
लोगोफोर जोंना भिडिअ खालामनाया कमप्लिट जाबाय ओमफ्राय नै जोंहा लोगोआ ओमफ्राय जोंहा आब' जोङो माने एबाराव फट' सुट एसे लानोसै ओमफ्राय केमेरामेनखौनो नागिरनानै मोनाखै माथो जोङो बहाबा थांबाय अबाव थांबाय भिडिअ लाग्रोनो थांदों भिडिअ लाग्रोनो थांबाय फैबाय दानाबा होमबा जों माथो एसे गोबाव नेबावनांसिगोन नेनांसिगोन आरो उपाय गैया नेनानैबाबो लानोसै फट' लानो लुबैनायखौलाय बैसागोनि एसे न' मोजां मेम'रि थानायनि जोंबा माला लोगो मा समाव मा जायो जोंनाव बाक्सा डिस्ट्रिक्टआवसो आं दा दंफैयो सिमोनचापरि धेमाजि डिस्ट्रिक्टआव बिहामजो जानो फैथ'दो बिहामजो जाफैथ'दों दसे टाइमनि थाखाय टाइम पास बिहामजो जोबोर गोजोननाय मोनदों बिहामजो जानानै गोसोखौ जोबोर मोजां मोनदों आरो फिलिंस लालायदो दसे समाय जोबोर गोजोननाय मोनदों आरो न' आब'नि चेनेलखौ मोजाङै मोजां साबसक्राइब खालाम लाइक कमेन्ट गासैखौबो गोबां खालामनांगौ बिथांखौ साबसक्राइब खालामदों गावजों गाव एसे नायफिनलायदो नङा होमबा एसे लोगोफोर बे भिडिअखौ अलरेडि हेगारखांबाय जारिमिन अडिअ' प्रडाक्सनाव नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय